खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 25 मार्च 2026 बुधबार बाराय। जुदि नोंथांमोना सानफ्रोमबोनि सानसेयारि फान्जामुथि फरायथिनाय भिडिअखौ नायनो मोजां मोनो, अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना सोरबाफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। मानो होनोब्ला जों जेब्ला बेबादिनो गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेशनखौ मोनहैनो हायो। दानिया मिथिना लादोनि मोनजिनै राशिफोरा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन बेफोरनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बादियै दिनैनि सानाव मेष राशिफोरा थाबथानानै थानाय खामानिखौ आबुं महर होनो हागोन। नोंथांमोना दिनैनि सानाव गावबा गावनि खुगाखौ हमथाना बाथ्रा बुंनाया गोनांथि। खावसे सानखौ नोंथांमोना बोराय बुरैफोरजों सम हगार हरनो हागौ। सोलोंथाइ फारसे गोब्राबै नाजाथाबनाया मोजां। बिफाफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोननो हागोन। गथ' गथायफ्रा बिमा बिफानिफ्राय आबुं हेफाजाब मोननो हागोन। जोखोम जानाय जाथायनिफ्राय सांग्रां थानाया मोजां। मेष राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा आरो गोथां। वृषभ राशि। राशि बादियै वृषभ राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मुलाम्फा खालामनो हागोन। गथ' गथायजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा जोबस्रांगोन। राजखान्थियारि जेंनाजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव आबुं महर मोनगोन। समाजारि खामानिफोराव सनमान मोननो हागोन। नखराव बिफानि आबुं हेफाजाब मोननो हागोन। थासारिया गाहामैनो बारलांगोन। मोजां साननायफोरा गोसोआव फैगोन। वृषभ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो गलाब। मिथुन राशि। राशि बादियै मिथुन राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गोरोबलायनायजों बारलांगोन। दिनैनि सानाव नोंथांमोना गावबा गावनि मुवा बेसादखौ जोथोनै लाखिनाया गोनांथि। बैसो जानाय सुबुंफोरजों बबेबा धोरोमारि खामानिफोराव बाहागो लानो हागोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा खालामनो हागोन। गथ' गथायनि गेजेरजों खुसि मोनखांगोन। मोजां मोनलायनायफोरनि गेजेराव सासेया सासेनो सम होलायनाया गोनांथि। मिथुन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो निला। कर्कट राशि। राशि बादियै कर्कट राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। दिनै नोंथांमोना खामानि बिथिङाव मोजां खौरां मोननो हागौ। नोंथांमोना दिनैनि सानाव मोजां खामानि मोननो हागोन। गथ' गथायनि बिथिङाव खुसि मोनखांनो हागौ। कर्कट राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो गोमो। सिंह राशि। राशि बादियै दिनै नोंथांमोननि थाखाय थासारिया गाबगोनां जानानै फैगोन। सुथुरफोरनि थाखाय सांग्रांथि थानाया मोजां। जुलि जानायफोरनि थाखाय मोजां बारलांगोन। मोजां मोनलायनायाव मोजां सान। बहानिफ्रायबा मोजां रादाब मोननो हागौ। नखर संसाराव गोजोनै बारलांगोन। सिंह राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो गोमो। कन्या राशि। राशि बादियै कन्या राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गाबगोनां जानानै फैगोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। नखराव मोजां खामानिफोरा मावफुंजानो हागौ, जेराव खरसाया बांनो हागौ। नाथाय बेयाव नोंथांमोना मान सन्मान मोननो हागोन। बिमा बिफानि अनसायनाय मोननो हागोन। फरायसाफोरनि थाखाय सोलोंथाइ फारसे गोब्राबै नाजाथाबनाया गोनांथि। कन्या राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो गुफुर। तुला राशि। राशि बादियै तुला राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। गोदान सोमोन्दोआ मुलाम्फा होगोन। नखराव अनज्लायनाय बांगोन। लांलाय लाबोलाय बिथिङाव बेसेबा गोबावनिफ्राय नांनानै थानाय जेंनाया जोबस्रांगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। तुला राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो 8
आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब आरो गोमो। वृश्चिक राशि। राशि बादियै नोंथांमोना दिनै थासारियाव मुलाम्फा खालामनो हागोन। सावस्रि बिथिङाव सांग्रां थानाया मोजां। नखराव सुखु गोजोनै सम हगारहरनो हागोन। जायखिजाया खामानि बिथिङाव सुथुरफोरा हेंथा सोमजिहोनो हागौ। बे बिथिङाव नोंथांमोना जेबो दुखु खालामनांगौनि गोनांथि गैया। वृश्चिक राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों मेरुन आरो गोजा। धनु राशि। राशि बादियै धनु राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। थासारियाव मुलाम्फा मोननो हागोन। जायखिजाया खामानि बिथिङाव जौगासारनाय मोननो हागोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा खालामनो हागोन। नोंथांमोना दिनैनि सानाव रावखौबो मेगन मेसेबना फोथायनाया मोजां नङा। समाजारि खामानियाव बाहागो लानो खाबु मोनगोन। धनु राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो गोथां। मकर राशि। दिनैनि सानाव मकर राशिफोरा मुलाम्फा मोननो हागोन। नखरारि थासारियाव जौगासारनाय मोननो हागोन। जबजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव मोजां। खामानि फारसे आइजो लोगोनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। मोजां मोनलायनायफोरजों बहाबा बेरायनो थांनो हागौ। गुबुनफोरनि जाथायाव आगान होनाया मोजां नङा। मकर राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला आरो सोमखोर गाब। कुम्भ राशि। राशि बादियै खामानि फारसे गोसो होना खामानि मावलांनाया गोनांथि। खस्थ'नि गेजेरजोंसो जौगानाय मोननो हागोन। बहाबा दावबायनो थांनो हागौ। सावस्रि फारसे मोजाङै बारलांगोन। मोजां मोनलायनायजों एना एनि सोमजिखांनो हागौ। गेदेमाफोरनि बोसोन लानाया गोनांथि। कुम्भ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गाब। मीन राशि। राशि बादियै मीन राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गोरोबलायनायजों बारलांगोन। मायबाफोर गोरोन्थि थिरांथाफोरा नुकसान लाबोनो बे बिथिङाव नुकसान लाबोनो होफैनो हागौ। लानाया गोनांथि। थासारियाव खरसा फारसे नोजोर होनाया मोजां। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया गोनांथि। मीन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो गोथां। लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि सानसेयारि फान्जामुथि फरायनाय भिडिअखौ बोरै मोनखो कमेन्टआव खिन्थाहरब्लानो जाबाय आरो बेजों लोगोसे जायफोर नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय।